बाबा धनतेरासनि मुङाव आङो देग्लायनि पायेल फैसा बिमा लोखि बाबा गणेशनि मुङाव पिकचार इरिफोरखौनो बायबाय आरो नोंथांमोननोबो आं जेखिनि बायदों बेखौनो एसे शेयार खालामबाय जाहाथे नोंथांमोनाबो बायदो बायबाथ' मोजां होननानै बयबो मिथिखायोना न'खरा सुख सान्ति जायो होननानै नोंथांमोननो जेखिनि बायदों बेखौनो दिन्थिबाय आरो हाय एभ्रिवान खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर नोंथांमोनहा दिनैनि ब्लगा मानि सायाव जागोन थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैहायथ' धनतेरास ना सनाफोर नै आङो दा धनतेरासनि मुङाव नै मन्दिर इरि साफा खालामखांजोब्बाय आरो दुगैखां लोबखां नै जोङो दा बाजाराव थांनो नागिरबाय आरो दाख्लैहायदि अर्डार होनानै गारबोदोंना बे बुस्थुखौ जोङो दा लायसिगोन आरो दिनैनि दिनावथ' सना रुफा बायबा मोजां बिदि होननानै बयबोथ' मिथिखायो नालाय धनतेरासाव बयबो बायखायोना ओंखायनो दाख्लै अर्डार होनानै गारबोनाय बुस्थुखौ जों दा थांसिगोन आरो नै मन्दिर इरि साफा खालामखाबाय दहाय फुंनिफ्रायनो 10:30सोनिफ्रायनो धनतेरासाथ' नांदोंना ओमफ्राय जोङो दा थांसिगोन आरो लाबोनानै फुजा होफैसिगोन आरो नै आङो दा मन्दिर इरि साफा खालामखांबाय जोङो दा थांसिगोन सनाफोर बाजाराव थांनोसै सनाफोर नायलांबाय थादो मन्दिर इरि साफा खालामखांजोब्बाय आङो नै थांनो ओंखारबाय लोगोफोर दखानाव धनतेरासनि बाजार खालामनो थांनो नागिरबाय नै देलायखांबाय लोगोफोर थांसै थुद' नानिखौ बानायसो लाखाबाय आं नै बाजाराव थांनो ओंखारबाय बाजार खालामनोसै हमदो मा ससमाया हमदो आं मैगं नै जोङो दा दखान मोनफैबाय लोगोफोर नै जोङो दा मोनफैबाय लोगोफोर अखा लोगो मोनबाय एसे लामायाव अखा हादों नै नानियाबो एरसो बोलायलायबाय गाहाय लानानै नानि अखा सिजाबोबाय नानिया बानायखांबायनो जों बानायनो थिनलांनाया लोगोफोर मोनसिगोन वास खालामदों आरो साफा खालामगासिनो আসন আছে তো উপরে রাখতে ফেলে সিস্টেম করে রাখি এই সা কিন্তু সালা দিয়ে না ও নেই थांनो ओंखारफिनबाय जोंहा लोगोफोरनि आंहा बाजारनिफ्राय सौफैबाय आरो दखानाव थांनाया फैबाय नांगौफोरखौ लानानै फैबाय आं नै दा फुजा होनोसै आरो मोनाबाय खोमसि फुजा होनो नागिरबाय आङो धनतेरासनि मुङाव
लोगोफोर नै आङो दा धनतेरासनि मुङाव फुजा होनानै लाखांजोब्बाय सनाफोर। आङो देग्लायहाय मा लाबोखो बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै। आङो नै रुफानि पायेल, ओमफ्राय रुफानि फैसा आरो बिमा लक्ष्मी आरो गणेशनि, आरो नैबेबो रुफानिनो फिक्सार आरो बिमा लक्ष्मी आरो बाबा गणेशनि, ओमफ्राय हासिब मोनसे आरो फुलजारु, ओमफ्राय नै संख्रि, ओमफ्राय नै बिसोरो फिक्सारखौ सोनानै हरनाय आरो बियो, ओमफ्राय नै बियो पायेल इरिफोरखौ सोनानै हरनाय बेग। दा आं बिसोरखौ आराम सोनानै दोनसिगोन, जाहाथे बाबा धननि राजा धनकुबेरा धनतेरासआ जाहाथे देग्लायनि बोसोरावबो मोजाङै मोजां सना रुफा धोन गासिबो मोजाङै मोजांनो बारायलाङो आरो एरलाङो। सनाखौ बायासै आरो नै पायेलसो लाबाय, जाहाथे फिसाजोनोबो गानहोजायो। सनाखौ मोनसे बायदोंमोन आं, देग्लाय लानाय जायासै, नानिनो गानजानाय बानायबाय आरो बिमा लक्ष्मी आरो बाबा गणेशनि फिक्सार। नै एसे मोदाननो हागौ आरो केमेरायाव। संख्रिफोरखौ न' सुनाय एबा जानायावबो बाहायजायो आरो, ओमफ्राय हासिबफोरखौथ' फुजा होखांबाय नालाय, जाहाथे मानसिफोरनि गाज्रि नोजोर नांनाय बारहावा इरिफोरा जाहाथे खारलांनायनि, दाथ' फुजा होखांबाय नालाय गाबोन फुङावनो सिबबानो मोजां होनदों आरो सिबसिगोन आङो दा मोना नालाय फुजा होखांनानै दोनबाय आरो। फुजायाथ' 6टा 6:30निफ्रायसो जादों नालाय बायखांनायनि फुजाया, ओमफ्राय बायनाय समाथ' दहाय फुंनि 10:30निफ्रायनो, ओमफ्राय गाबोननि फुंनि 1टा बेसेबांबानिफ्राय फुजा होखांनानै लाबाय, सोनानै दोनजोबनोसै। बेखौ नैबे फिक्सारखौ सोनानै हरनांगोन आरो फिक्सारखौ। धनतेरासआ दहाय मंगलबार 29नि साननि 10:30सोनिफ्राय नांदों, आरो गाबोननि बुधबारावबो थागोन आरो जायफ्रा बायाखै। ओमफ्राय नै आंहा दिनैनो बायबाय आरो फुजा थुजा होखांबाय, गाबोन फुंनि 1टासोसिम थागोन आरो बुधबारनि। नै लोगोफोर आङो दा पायेल इरिफोरखौनो लाबोबाय आरो बाबा धोननि राजानि मुङाव। आं दा बिसोरखौ बेगाव सोनानै दोनजोबसिगोन आरो, जाहाथे सना रुफाफोरा लथासे जायो, बेगसे जायो बिनि मुङाव। बाबा धनतेरासनि मुङाव आङो देग्लायनि पायेल, फैसा, बिमा लक्ष्मी, बाबा गणेशनि मुङाव फिक्सार इरिफोरखौनो बायबाय आरो नोंथांमोननोबो आं जेखिनि बायदों बेखौनो एसे शेयार खालामबाय, जाहाथे नोंथांमोनाबो बायदो। बायबाथ' मोजां होननानै बयबो मिथिखायोना, न'खरा सुख सान्ति जायो होननानै। नोंथांमोननो जेखिनि बायदों बेखौनो दिन्थिबाय आरो। जाय जायना बायनो हास्लाबाखै बिसोरो दुन्दिया बेगर इदि हासिब संख्रि बायबाबो जायो आरो। ओमफ्राय आंहाथ' मिन्थिखायो नालाय बोसोरै फालियो, बिनि थाखायनो आङो दाख्लैनो अर्डार हैखादों, बेखौबो लाबोफाबाय। दा बे बेगाव सोनानै लाजोब्बाय आरो बाक्सुआव दोननोसै आरो, जाहाथे बाक्सुसो जायो। थाखा फैसाया गाव गावनि गोसोनि साननाय मथे गोसोआव साननानै लानानै सोनानै दोननांगौ आरो। सना रुफायाबो जाहाथे लथासे जानानै थायो, लथासे एरो, बिनि थाखाय दहाय लानानै सोनानै दोननांगौ आरो। नै आं दा बेयाव सोनानै लाजोब्बाय सनाफोर। फुजा थुजा होखानानै बेयावनो जिखिनि बुस्थु दं बेयावनो दंजोबो आरो, आं दा सोनानै लाजोब्बाय, बाक्सुआव दोननोसै। लोगोफोर आङो दा गद्रेज सिङाव सोनानै दोनसै आरो, थाखा फैसा रं रुफाया जाहाथे बाक्सुसे गद्रेजसे जायो, बिनि दहाय लानानै
सनाफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनगोन थाबैनो